थागिबि एबा बर' सुबुंफोरा थारैनो बेसेबां रैखाथि गोनां? थागिबि हारिया गावनि मोननांगौ मोन्थायखौ मोननो हादोंना? जुदि नोंथाङा फरेस्ट रिजार्भ हायाव दं, अब्ला नोंथांनि थाखाय बे रिपर्टआ जोबोद गोनां। दिनै जों बे चेनेलनि गेजेरजों बर' एबा ट्राइबेल सुबुंफोरा गावनि थामोन्थायनि सुबिदानिफ्राय बेसेबां जानगारना थानांदों, बेफोरखौ रोखायै फोरमायनो नाजागोन। मुंख'जाथावदि, आसाम आरो बिटिसिनि बांसिन बर' सुबुंफोरानो फरेस्ट रिजार्भ हा, खास हा आरो गुबुन गुबुन बाहागोनि जरिब जायै सरकारि हाफोरावसो थानानै रायजो जाबोनायखौ नुनो मोन्दों। बांसिन बर'फोरानो बुंनो हाया जे गाव थानाय हाया आंनि हा होननानै। गुबुन फारसेथिं बिटिआर सरकाराबो हानि रेभिनिउ मोननो हायाखै। आरोबाव बिटिआर गोरोबथानि 7.2 दफा बादियै आसाम सरकारा सरकारि हाफोरखौ गावसोरनि आखायाव लांफिननो हानायनि बिथांखि लाना दोनदों, जाय बिथांखिनि गेजेरजों दिनै आसाम सरकारा बर' एबा ट्राइबेल सुबुंफोर थानाय हाफोरनिफ्राय होखारनानै गावनि आवथायाव लाखिना दोननो नाजाबोगासिनो दङ। बिब्दिब्ला ट्राइबेल एबा बर'फोरा गावनि दखल खालामखानाय हाखौ ट्राइबेल जानानैबो आरो ट्राइबेल एरियायाव थानानैबो गावनि खालामना लानो हाया, बियो मोनसे गिदिर सोंथि जानानै फैदों। अब्ला बिनि राहाया मा जागोन? फै जों एसे बिजिरना नायनि। भारत सरकारा फरेस्ट रिजार्भ हा, खास हा आरो जरिब जाफेरै गोग्लैसोना थानाय हाफोरखौ 2005 इं मायथाइनि 13 डिसेम्बरनि सिगां दखल खालामनानै थानाय ट्राइबेल सुबुंफोरनो गावनि खालामना लानो हानायनि सुबिदा होदों। बेफोर सुबिदाफोरखौ एसटि खथायाव थानाय हिसाबै जों मोनखानांगौखा, जायखौ मिनिस्ट्रि अफ ट्राइबेल एफायारनि बिफाननि दफाफोराव रोखा फोरमायनानै होदों। औ, नोंथांमोना थारखौनो खोनानो मोनदों। भारत सरकारा 2006 इं मायथाइयाव फरेस्ट राइट एक्ट 2006 होननाय आयेनखौ बानायना होदों आरो बेखौ एमेन्डमेन्ट खालामदों 2012 इं मायथाइयाव। बिनि लिगेल नटिफिकेसनखौ 2 जानुवारि 2007 इं मायथाइयाव, जेराव भारत हादरनि जम्मु आरो काश्मीरखौ बाद होनानै गासै हादरसाफोरावनो ट्राइबेल सुबुंफोरा बे आयेननि गेजेरजों गाव गावनि दखलाव थानाय हाखौ गावनि खालामना लानो हायो। नाथाय बिनि गेजेराव माखासे गोबां नेमखान्थि आरो बिथोनफोर दङ, जाय बे बिथोन एबा खान्थिनि गेजेराव गोग्लैयो आरो आयेननि गेजेरजों मावलाङो, अब्लासो ट्राइबेलफोरा खास एबा फरेस्ट हाखौ मोननो हायो। खास हा एबा रिजार्भल' नङा, जाय हाफोरा सरकारजों गनायथि होजायाखै एबा जरिब जाफेराखै, जेरै माहारियारि पार्क, हाग्रानि जुनार थाग्रा, वाइल्ड लाइफ सेंसुरि, भिजिआर, पिजिआर, ग्रेजिं लेन्ड, औ रिजार्भ आरो गोग्लैसोना थानाय हाफोर बायदि बायदि। बैफोर जायगाफोराव जायफोरा 2005 इं मायथाइनि सिगां दखल खालामना थादों, बिसोर बे आयेननि गेजेरजों हाखौ मुङाव खालामना लानो हायो। बेनि गेजेराव जोंनि दैदेनगिरिफोराबो थोजासे बिबानखौ लानांगोन आरो थागिरिफोराबो गाव गावनि गोख्रों सिनायथिजों लोगोसे नांथाबनानै मावनो हानाय जानांगोन। बे नङादि सोरबा सासे दैदेनगिरिनि सायावल' हगारना होब्लानो गासैबो जानानै फैगोन। भारत सरकारा बे आयेनखौ बाहायनायाव डिपार्टमेन्टेलि जेबो बाजेट हमनानै होआखै। अब्ला आर'जगिरिफोरा हानि खामानि मावनो थाङोब्ला गासै बिबानफोरखौ लानांगौ जानानै फैयो, अदेबानि गोबां खरसानि बिबानफोरखौ लानांगौ जानानै फैयो। बिनि सायाव रायजो सरकार आरो काउन्सिल सामलायगिरिफोरा खरसानि थाखाय वेलफेयार डिपार्टमेन्टनिफ्राय एसे बाजेट होनो हागोन नामा होनना साननो हायो। फै जों फरेस्ट राइट एक्ट 2006नि सोमोन्दै गोरलै रावजों मिन्थिना लानि। फरेस्ट राइट एक्टआ भारत सरकारनि थागिबि ट्राइबेल सुबुंफोरनि थाखाय जोबोद मोजां आयेन। भारत सरकारा बेखौ जम्मु आरो काश्मीरखौ बाद होनानै जेसेबां हादरसाफोर दङ, बिनि ट्राइबेलफोरनि थाखाय सुबिदाखौ होनानै दोनदों, जेराव बे आयेनखौ बानायनायाव सा 500निबो बांसिन एमपिफोरानो गावनि सागानखौ होदों। जाय ट्राइबेल सुबुंफोरा 2005 इं मायथाइनि 13 डिसेम्बरनि सानसे सिगां दखल खालामनाय फोरमान होनो हायो, बेनो गावनि दखल हाखौ 30 बिगासिम लानो हायो, अदेबानि 4 हेक्टरसिम लानो हायो। बिनि थाखाय गाहाय फोरमानलाइफोरा जाबाय: बियो सासे भारत हादरनि नोगोरारिनि फोरमान होनांगोन, गाव थानाय हादरसानि ट्राइबेलनि फोरमान होनांगोन, 2005 इं मायथाइनि सिगां थाफैनाय फोरमान होनांगोन आरो ग्राम सभाया जथुमायाव बिथांखि नाजावना पास खालामना हरनांगोन। दानिया फैदो, ग्राम सभाया मा आरो मोनबेसे आफादफोर थायो? थारैनो फरेस्ट राइट एक्टआव मोनबा नायबिजिरग्रा आफादफोर थायो आरो बे आफादफोरानो जोबथा नायबिजिरगिरि, जेरै गाहाय थाखोआव ग्राम सभाजों लोगोसे forest right committee, sub divisional level committee, district level committee आरो स्टेट लेभेल मनिटरिं कमिटि थायो। बे आयेन आफादफोराव गिबियाव ग्राम पन्सायत एबा भिसिडिसि लेभेलाव एवारनेस प्रग्राम खुंनांगौ आरो बिनि गेजेरावनो फरेस्ट राइट एक्ट एफआरसि दानानै लानांगौ, जायनि सोद्रोमाफोरा आफादगिरि आरो नेहाथारिजों लोगोसे सा 9निफ्राय सा 15सिम जानांगौ। बे आफादाव आइजो सोद्रोमाबो थाथारनांगौ। साब डिभिजनेल लेभेल कमिटि, बेयाव एसडिअ आ आफादगिरि जायो। फरेस्ट डिपार्टमेन्टनि साब डिभिजनेल इनचार्ज लोगोसे वेलफेयार इनचार्जआ सोद्रोमा जायो आरो गाहाय थाखोनि गामियारि ट्राइबेलफोरनिफ्राय सासे आइजो सोद्रोमा लाफानानै साथाम सोद्रोमा सायख'नाय जायो। डिस्ट्रिक्ट लेभेल कमिटियाव डिसिआ आफादगिरि, डिएफअ आ मेम्बार सेक्रेटारि, वेलफेयार अफिसारा मेम्बार आरो सासे आइजो सोद्रोमाजों लोगोसे साथाम हाग्रानि गामियारि ट्राइबेल थागिरि एबा दैदेनगिरिफोरनिफ्राय मेम्बार जायो। स्टेट लेभेल मनिटरिं कमिटि, बेयाव चिफ सेक्रेटारिया मासिगिरि, रेभिनिउ डिपार्टमेन्टनि सेक्रेटारिया मेम्बार, ट्राइबेल अफ ससियेल welfare डिपार्टमेन्टनि सेक्रेटारिया मेम्बार, फरेस्ट डिपार्टमेन्टनि सेक्रेटारिया मेम्बार, पन्सायत राजनि सेक्रेटारिया member, principal chief conservation of फरेस्टआ member. थागिबि हारिनि साथाम सुबुंफोरखौ ट्राइबेल एडभाइजारि काउन्सिला सोद्रोमा महरै सायख'नो हायो। हा मोननाय खामानिखौ जाफुंसार होनोब्ला एफआरसिआ गोख्रों जानांगौ आरो मैखोमै खामानि मावलांनांगौ। बेफोर खामानिफोरा जाबाय थागिरि एबा आर'जगिरिफोरनिफ्राय मोजां फोरमानलाइखौ बुथुमनाय, हाखौ जिपिएस जों सुनाय आरो मेप बानायनाय, लोगोसे आर'जगिरिफोरनि न'खरनि मोजां मोनसे तालिका मोनफा मोनफा गामि हिसाबै बानायनाय। बेफोर गासैबो जाजोबब्ला। गाम सभा जथुम लिंनानै नायबिजिरनांगौ आरो मोनसे बिथांखि नाजावनानै साब डिभिजनेल लेभेल कमिटियाव नायबिजिरनो थाखाय दैथायहरनांगौ। बेनि उनाव साब डिभिजनेल लेभेल कमिटियाबो मोनसे जथुमनि गेजेरजों बिथांखि नाजावना डिस्ट्रिक्ट लेभेल कमिटियाव दैथायहरनांगोन आरो डिस्ट्रिक्ट लेभेल कमिटियाबो बेनि सायाव मोजां नायबिजिरनानै जोबथा थिरांथाखौ लागोन। गोनां जायोब्ला बिसोर नखर नखर नायबिजिरनोबो हागौ। गासैबो खारिथिखौ मोनजोबब्ला स्टेट एबा काउन्सिलनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनाव एनअसि लाहरनाय जायो। बेनि उनाव डिसिआनो जोबथा थिरांथाखौ लानानै डिस्ट्रिक्ट लेभेल कमिटिनि साथाम सोद्रोमाफोर, जेरै डिसि, डिएफअ आरो डब्लिउपिटि अफिसारनि सागान लानानै आर'जगिरिफोरनो हानि फोरमानलाइखौ रानना हरनाय जायो। फरेस्ट राइट एक्टआ ट्राइबेलफोरनि थाखाय जोबोर गोनां, नाथाय जोबोर गोराबो। बे आयेनखौ सोरबा दैदेनगिरि एबा आफादनि मासिगिरि आरो गुबुन गुबुन बिबानगिरिफोरा गुबुंले खालामोब्ला बेयो साजाबो मोननो हागौ। बेनिखायनो बे खामानिखौ मावनोब्ला सरासनस्रा सुबुंफोरा जेबो गिनांगौ गैया, खालि नेम बादिल' मावलांनांगौ आरो माखासे नेमखान्थिफोरखौ मिथिनानै लानांगौ, अब्लानो मावफुंनो हागोन। मुंख'बावनाय जायोदि एफआरसि दानायनि उनाव मोनसे आफाद दाबावनांगौ। बेनो जाबाय Forest and Wild Life Biodiversity Protection Committee, जायनाखि हा, दै, हाग्रा बंग्रा, बिफां लाइफां आरो जिब जुनारफोरखौ रैखाथि होनानै लाखिनांगौ। हाखौ मोननो थाखाय बे खामानिखौ मावथारनांगौ। बेयोथ' जोंनि थांना थानाय राहानि गुदि बोलोसो, बेखौ जों रैखा खालामखानांगोन। हा सुनाय समाव फरेस्ट आरो रेभिनिउ बाहागोनि अफिसारफोरखौ लाफाथारनाया गोनां, जेराव आयेननि लिरनायावनो दंखायो। जानो हागौ हानि पाट्टा होनाय राहाया गुबुन गुबुन दं, नाथाय फरेस्ट रिजार्भ, खास रिजार्भ, जरिब जाफेरै गोग्लैसोना थानाय हा, जायखौ गोजौआव मुंख'बोबाय, बेफोर हाखौ मोननायनि राहाया नैबे फरेस्ट राइट एक्ट 2006नि गेजेरजोंसो जानो हायो होनना सानना लानो हायो। गजेन नार्जारिनि रिपर्ट, रिलाइभ निउज 24।